Robot gaयग्राया जाहा इउटुबारा इउटुबारखौनो हर बिसोरनालाय दिनैनिफ्राय गायजेननोसै आबादारिनि जिउ आबाद मावना जानोसै माथो मावनो ना नायलांबाय थादो दे सोंनाय हागोन ना नों मोसांखै उलटसोब्रा थांदिनो हायदो आंबो लांगासिनो बेखौ बेयाव बाननानै गायलांगासिनो नै लबरखौ जों गायलांबाय थानोसै आरोना माबायदि गायो गाया मिथियालै आस्का जावबाय गायबाय जोंहानिया ना मालायफोराबो माबायदि गायो जोंहानिया आस्का हासार एसे होबाय गोबोरखि हासार गोबोरखि मोसौ खि हासार प्लास्टिकआ बिराद गोरालै सान्दुंआव दुंहरबायसो माथो बेदो सासिन मोननांगौ Rabar bifang
जोंफोर लेखा रोङिफोरा आदुवा जाम्बाफ्रा बेखौसो मावना जानांगोन उपाय गैया मा खालामनो ना मा बुङो ना मा बुङो हिन्जाव मावना जानांगोन दा आरो जोंना रबर हाग्राया नों जानांगोन दे हालदै दोङोमोन ना बेयावबो होनाय हालदै गोनजा जाबाय एसे जालायबाय आरो दंबावो 10-12 दालसो गायगोन आं गायलांबाय थानोसै जाबायना गोलाव गुन्द्रु बे लाव ओंख्रि मोनजालायसिगोन नै बेयाव आरो मा दङ नै अमा बेदरजों लावदों गुन्द्रुखौलाय माखौ भाजि लोगोफोर दा बारियावहाय रबार बिफां गायबाय दसे गायनानै दा गायखांबाय मोना जाबाय उदाय दुगै लोबै ओरैनो दसे रेस्ट लाबाय आरोना बेरायथ'है लामाथिं ओंखारबोबाय दा मा खालामबाय थानो न'आवबो दे थ' नोंथांमोना माबायदि जाखो दिनैनि दिना माबोरै थांखो जाहाथे खामानि मावनानै जोबलांबाय थ' अखाबो फ्रि एसे फैगारो गारो नै थाइजौआ जोंहा बायहांहां जालायबाय आरोना थाइजौ फिथाइया मालाबा गोलैसिगोनसो खोमा थाइजौआनो दालायानो गाहायथिं फैजोब्बायदां दालायानो बायसिगोनसो मालाबा बे थाइजौआ अखा फैबाय थाबोला दैखोनो हायाबा नै लोगोफोर दा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै आरोना गोबाव खालामबाय थाला जायफोरा चेनेलाव गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनो हागोन आंनि चेनेलखौ जोंनि न'खर परियाल मा मावो मा मावा बेखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना साबस्क्राइब खालामनानै लागोन अननानै लोगोसे गावनि लोगोफोरबो शेयार खालामनो हागोन अननानै जाहाथे गुबुनाबो जोंनि भिडिअखौ नुनाय बायदि आरोना थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो फोजोबनोसै आरोना बाय